गिबियावनो गासिखौबो आंनि वायर बर' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंखौ अराय सम बेफोरबायदिनो मदद होबाय थागोन। जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअफ्रा थाबैनो नोंथांनियाव नटिफिकेसन सौहैयो। अब्ला गोबाव खालामालासिनो गुबै बाथ्रायाव फैदो। नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ जों बिमाखौ बेसेबां जौखोन्दोआव अनो बेखौ जों बोरै मिन्थिनो, नङा होमबा? जों आरो बिमाखौ बेसेबां अननांगौ आरो माबायदि अननांगौ दिनै बेफोरनि फारसे आं सावरायगोन। नोंथांमोना सम दङब्ला आंनि बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांगोन होननानै आं मिजिंथियो। जों बिमाखौ बेसेबां अनो बेखौ जों बोरै मिन्थिनो? हमनानै ला नों जुलि जाबाय, आं जुलि जानायनि उननिखौ आं बुंगोन, सिगांनिखौ आं बुंथ'ला। हमनानै ला नों जुलि जाबाय, जुलिनि उनाव नोङो बिसिनो बैसागुनि गांसे दख'ना, दुर्गा फुजानि गांसे, लोखि फुजानि गांसे, राज फुजानि गांसे, मागोनि गांसे, लोगोसे बेयावनो सना रुफा गाननाय जोमनाय एक्सट्रा बायदि बायदि होयो। बेनो जाबाय बिसिनो अननाय होनाय। नेक्स्टआव फैदो बिमानो। नों बिमानो बेसेबां होयो बोसोराव? बेसेबां गाननाय जोमनाय होखो, बेसेबां अननाय होखो बेखौनो नों साननानै नायदो। बेसेबां जौखोन्दोआव नों बेसेबां बिसिखौ अनो, बेसेबां बिमाखौ अनो। नाथाय आं बेखौबो बुंनो सानो गाननाय जोमनाय होब्लानोल' बे बिमाखौ अननाय जाया एबा बिसिखौ अननाय जाया। आं बुंनो थाखाय बिमानो अननाय होननानै बिसिखौ अननो नाङा होननानै, अननांगौ बिसिखौबो, नाथाय बिमाखौ अननायजों लोगोसे जों बिसिखौ अनो नाथाय बिमाखौ अननाया खम जानो नाङा। बिसिनिख्रुइ बिमाखौ बांसिन अनोब्लासो न'खरा गोजोन जागोन आरो अराय सम आलो गोजोन रायजो मोनजानो हागोन। जों बिमाखौ माबोरै अननांगौ? बिमाखौ अननो थाखाय एबा माबा मोनसे फोरमान जेनेबा होनो नांगौ बे नङा। बिमाया फिसानि बोरै अननाय लुबैयो, बेसेबां अननाय लुबैयो बेखौ फोरमायनानै होनो हाया। गुबुनफोरबायदि लाख लाख बिल्डिंआव थाहोनो हायाखै मालाय मा जानो बिमाखौ। सानफ्रामबो ना बेदर जाहोनो हायाखै मालाय मा जानो। दिनै नोङो बिमाया जुदि लोमजायोब्ला गंसे बिजि थुनायाबो नोंनि अननाय एबा नों बिमाखौ अननाय, अनसायनाय। दिनै बिमाया लोमजादों, गरनैसो टेब्लेट मुलि होफैदों नोङो, बेनो जोबोद अननाय। बेनो नों बिमाखौ अननाय। आरो बेसेबां अननाय बेफोरनो। दिनै नोङो बिसिखौ गोबां रेस्टुरेन्ट हटेलफोराव लांनानै बायदि बेदर जानाय लोंनाय जाहोदों, लोंहोदों, बायदि जायगा नायथिंहोदों, बेरायहोदों। बाट बिमाखौ नों बेसेबां जाहोदों, बेसेबां लोंहोदों बेखौ साननानै नाय। अब्लानो नों मोनथिगोन नों बिमाखौ बेसेबां अनो। खायफा ओरैबायदि दङ बिसिखौ ओरैबायदि अनगोन, ओरैबायदि अनगोन, बे अननाया बबेबा दैबानानि दै लोमलांनायफोरबायदि बिसिखौ अनगोन, नाथाय ओरै फारसे बिमानि फारसे गैया। दिनै आं बुंनो सानो बिमाया जेसेबांखि जौ लोङा मानो, जेसेबांखि गियान गैयै जाम्बि लेखा रोङै जाया मानो, जों बिमाखौ अनसायनांगोन। जों बिमाखौ माबायदि अननांगौ? बिमानो नों सानफ्रामबो ना बेदर जाहोनांलाया। बिमाया जेब्ला लोमजायोब्ला साजायोब्ला डाक्टरनाव लांनानै गंसे बिजि थुहोनायाबो बिमानि थाखाय जोबोद अननाय। गामियाव सोरबा ना बेदर फानदोंब्ला बेखौ फुवासे लाबनानैब्लाबो जाहोनायानो जोबोद अननाय। नों साननो नाङा जे आं दिनै बिमाखौ थाला थाला बिल्डिंआव दोननो हायाखै, बिमाखौ आं दिनै गारि मटराव दिखांनानै दोबथिंनो हायाखै।
बिमानो आं दिनै गाननाय जोमनाय सानफ्रामबो जाहोनो लोंनो हायाखै गाननाय जोमनायजों लोगोसे बिदि नङा बेखौ साननानै नों गावखौनो दुरबलता खालामनो नाङा नोंथाङा बेफोरबायदि हायाखैब्लाबो नोङो बिमाखौ सानसेयाव बोथिसेब्लाबो ओंखाम जाहोनायानो बेनो जोबोद अननाय बिमाखौ जोबोद गोसो गोरबोजों अननाय होनाय जों जुलिनि उनाव बिमाखौ अनसायालासिनो थानो नाजानो नाङा आथिखालाव जोङो बिसिफोरखौ माबायदि सामलायनांगौ बेनि फारसे गोबां गोख्रों गियान थाथारनांगोन नङाब्ला नखरा गोजोन जाया खायफा ओरैबायदि फिसा दङ गावनि बिमा बिफाखौनो लोमजानाय साजानाय जेबो नाया बाट गावनि फिसा फिसौ एबा गावनि बिसिया लोमजायोब्ला साजायोब्ला नायदो बेखौ नोङो बिमाखौ एबा बिफाखौ माबा मोनसे सन्देह दं नामा जे आंखौ जोनोम होनायनि उनाव जेबो मदद होआखै एबा आंनि फारसे जेबो खामायनानै दोनाखै बेखौ नोंहा साननाय दङ नामा नों माब्लाबा सोंफेरदों नामा सिगां माबोरैमोन आंखौ माबोरै जोनोम होबोदों माबोरै खांबोखो सिगां माबोरै जाहोबोदों आंखौ लोंहोबोदों उन्दै समनिफ्राय बेखौ सोंफेरदोंना सोङाखै जानांगौ नोंनि बै समाव एबा जेनेबा उन्दै समाव लोमजानाय साजानायाव बिमा बिफाया नोंनो थिनानै दोननाय हा हुखौबो फाननांदों नोंनि लोमजानाय साजानाय समाव नोंनि बेमार गिदिर जानायाव नोंनि बिमा बिफाया हाखौ बन्दक दोननांदों मालायनाव हाजिरा खामला मावनांदों बेफोरखौ नोंथाङा मिन्थिगोन ना सोंगोन जेब्ला अब्लासो मिन्थिगोन सोंनांगौ बेफोरखौ दिनै बिमा बिफानाव सोंनो हायाखै गुबुनाव सों गुबुना खिन्थागोन नाथाय सा ससेयाव बिमाखौ अना जोगारो थारैनो बेफोरबायदि खालामोब्ला पाप नांगोन ना नाङा थारैनो नांगोन नङासै गोबां गिदिर गिदिर सुबुंफोरा बुङो जेनेबा गियानि सुबुंफोरा बिमानि सावा फिसानाव माब्लाबाबो नाङा होननानै मानो बिमाया माब्लाबाबो गावनि फिसाखौ साव होआ होयो बाट खुगाजोंल' गोसो गोरबोजों नङा खुगायाव बुंनाय रावा फिसानाव माब्लाबाबो रज'आ होननाय बाथ्राया दङ नाथाय गोबाङानो मिथिगौ एबा गोबाङानो सानो जे बिमाया साव होयोब्ला फिसानाव नाङो होननानै जोङो बिमाखौ सैमा अमाफोरबायदि खालामोब्ला सै खालामोब्ला नोंनि बिमानि सावा नांनाय नङा बै गुबुननि साव होनायासो नांगोन पाप नांगोन बियो साव नांगोन होननाय बाथ्राया जाखाङो बिमाया जेसेबांखि बुङा मानो बेसेबांखि राया मानो नोंनियाव नांनाय नङा नाथाय बै गुबुनफ्रा पाप नांगोन बियो होनोब्लासो नांगोन आं बाराखौ बुंनो थाङा जों बिमा बिफाखौ अराय सम अनसाय आं बुंबायना थाला थाला बिल्डिंआव दोननो हायाखै मालाय मा जानो गारि गुरा मटर गारियाव दैखांनानै लाबथिंनो हायाखै मालाय मा जानो नोंनि बे बोथिसे ओंखाम जाहोनायानो नोंनि अननाय आं बाराखौ बुंनो साना गोबाङानो बुंलायगोनसो आंखौ बबेनि एसेबां लेक्सारार फैखो मानो एसेबां आबां जाबां बाथ्रा बुंदों आबां जाबांनि खोथा नङा आंनि फंनैसो बेफोरबायदि बाथ्रायाव सोरबा सासेया जुदि सोलायो अब्ला आंनि साननाया जाफुंबाय होनना सानगोन आरो आंहा इसोरनि सायाव फोथायनाय दं जे आंनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव सोरबा सासे नङा सासे मेगन गेवगोन जुलिनि उनाव खायफा ओरैबायदि दङना बिसिया आरो सिख्ला समाव बिसोर साननो रोङा मालाबाबो बिसोरनि गोसोआव फिलिंसानो फैया माने बेफोरबायदि फिलिंसानो फैया नुबाबो खायफानाव फैथारा खिन्थु खायफा नुनानै खोनानानै फैयो दै माने बिसोरनि गोसोआव
साननाय फैयो बे माबोरै मिथिगोन ना बिमा बिफाखौ जेसेबांखि अना मानो बेनिफ्राय बांसिन अननांगोन बिहाव बिखुनजोखौ आइजोफोरनि थाखाय बे बाथ्राया दिनै नोङो जुदि बिहाव बिखुनजोखौनो अना नोंनि फिसायनि न'आवनो नों अनलायनानै जानो हायाखै अब्ला बै नोंनि न'खरनि दावराव दावसि जायोब्ला एबा नोंनि न'खरावबो सोरबा नोंनि फंबायनि जेनेबा बिदानि बिसिया दावराव दावसि खालामबा नोंनि बिमा बिफाखौ सै सै खालामबा नों बैखौ बोरै बुजायहैगोन बेखौ माब्लाबा सानफेरदोंना नों माब्लाबा फंबायखौ हामा नों फिसाला सासेल' नों बिमा बिफाखौ जोगारनो मोना नों नागारनाङा बेफोरबायदि बाथ्राखौ नों बुंहैनो हागोन ना बेफोरबायदि गियानखौ बुंहैनो हागोन ना हानाय नङा थारैनो गिबियाव नों मोजां जाग्रोनांगोन माने मा होनदों नों बिहाव बिखुनजोखौ अनग्रोना दिन्थिनांगोन अब्लासो नोङो बै नोंनि फंबाय एबा बिदा एबा नोंनि न'खरनि सुबुंखौ बुजायहैनो हागोन बेखौ साननांगोन बे बाथ्राया सैथोना नंखाय नोंथांमोना सानबानो जाबाय दिनै आङो बिमाखौ जोगारनानै बिमाखौ नेवसिनानै आं नोंसोरखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंफैब्ला नोंथांमोना आंनि बाथ्राखौ लागोन जानो नोंथांमोना आंनि बाथ्राखौ फोथायगोन जानो गनायगोन जानो बुंगोन गावहा बिमाखौनो अनसायाखै गावहा बिमाखौनो जोगारदों गावहासो गुबुन जानाय गुबुनखौ गुबुन जाना माना बुंनो फैदों होननानै नाथाय गुबुन जानाय आरो जायै बेयाव जेबो फाराग गैया मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैयो सोरबा सासे सिखावाबो मोजां गियान होनो हागौ नङा होमबा नंगौ सोरबा सासेया नोंखौ सिखाव जानाङा ओइ खावनाङा होनबा नोंहाय नोंनो सिखाव नोंनो खावो सं आंबो खावगोन नोंहा मा नांजादों बेफोरबायदि सानोब्ला जानाय नङा दा बिदिनो आं बिमाखौ जोगाराखै बेखौ साननानैल' सोरबा थायोब्ला आरो सोरबा जोगारनानैबो बेफोरबायदि जेनेबा नेवसिनायनि गुबुन जानायनि उनावबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनोब्ला नोंथांमोना साननानै नाय बे बाथ्राया नंगौना नङा आं सिगांबो बुंदों मेन गियानखौ नोङो जुदि बै मानसिनि फारसे सानोब्ला गुबै बाथ्रानि ओंथिखौ बुजिनाय नङा निमाहा हो आं रेकर्ड जाना जायाखै नायो गेजेर गेजेर अब्ला फैफिनदो बाथ्रायाव हमना ला मोनसे फरायसालियाव एबा गंसे फरायसालियाव आं बे बाथ्राखौ सिगांबो बुंदोंमोन गंसे फरायसालियाव गावबा गाव साबजेक्टनि फोरोंगिरि थायो नङा होमबा आं बे बाथ्राखौ सिगांबो बुंदों सासे फोरोंगिरिया हमना ला बर' आयदा बे बर' आयदाखौ फोरोंबाय थानायाव सासे फरायसाया इंराजिनि मोनसे सोदोबखौ सोंहरबाय बै बर' आयदा फोरोंगिरिया बे इंराजि सोदोबनि ओंथिखौ फोरमायनो हायाखिसै नाथाय बेखौ बै फरायसाया फोरोंगिरिखौ रोङा माया होननानै दुसिना थायोब्ला है इ जाथ्रा इनि फोरोंनाया जाथ्रा रोङालै गावआनो जोंखौ फोरोंफैदो बेफोरबायदि सानोब्ला मेन ओंथिखौ एबा मेन सोलोंथाइखौ मोननाय नङा बर' फोरोंगिरिया बर'आव गोबां रोंखायो आरो बे इंराजियाव रोङाबो जानो हागौ बबेबा मोनसे आयदायाव माने एसेबां रोंगौथि गैयाबो जानो हागौ आरो इंराजि फोरोंगिरिनि माने रोंगौथिया बै बर' फोरोंगिरिजों रुजुजायाबो जानो हागौ मानोना बियो बर' आयदायाव जेबो रोङाबो जानो हागौ दा बेफोरबायदि ओंखायनो माबा मोनसे गियानखौ होयोब्ला बैनि गियाननि फारसे सानग्रोनो नाङा बे बाथ्रा बुंनायनि सिगां माने बेखौ सानग्रो जे बिनि बाथ्राया नंगौना नङा बेफोरबायदि बारा बुंनायनि माने हुदाबो गैया खिन्थु बुंनो लुबैयो आरो आं सानो माने गुबुनफोरबायदि आबां जाबां इउटुब चेनेल खुलिनानै थाम्बनेलफोरखौ नायथावै होनानै भिउस मोननो एबा लाइक कमेन्ट शेयार खालामजानो भाइरेल खालामजानो आं बेफोरबायदि लुबैया आंनि भिडिअखौ सोरबा सासे सानै नायोब्लाबो आं जथेस्थ आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोनो नाथाय लुबैयो आं बायदिखौ आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंग्राखौ मानसिफ्राबा साबजागोन ना साबजाया नाथाय आं साबजाजानायखौ लुबैयो नोंथांमोना सापर्ट खालाम आं गुबुनफोरबायदि राजखान्थिनि जानानैबो बाथ्रा बुंबाय थानो लुबैया
गेजेरनि जानानै अरायसम बाथ्रा बुंगोन गियाननि बाथ्रा बुङोब्ला न'खरनि बाथ्रा बुंगोन बिमा बिफानि फारसे जोंनि हारिनि फारसे बायदि बाथ्रा बुंगोन गोबां जोंनि गेजेराव बर' इउटिउबारफोर दं जाय भिडिअखौ नुयोब्ला न'खराव ओरै गङै गङैसो थानो गोनां जायो ओरै नायख्लें नायख्लें थानो गोनां जायो नाथाय मानोना नायथावै भिडिअ हगारो जाय भिडिअआ न'खरै नायजाया आं न'खरनि फारसे बुंनानै गुबुन बाथ्राखौबो आं बुंबाय आथिखालाव जोंनि ससियेल मिडियायाव गोबां बर' सिख्लाफ्रा एबा जोंनि बर' लाइमोन सेंग्राफ्रा लाजिनाय होननायखौ खोमागासिनो दं दै लाजिनाया बे ससियेल मिडियाजों जेनो लाजिनाया खारनो गोनां जायो बे माबोरै मिथिगौ ना दिनै नुदाव गाबोन नुदाव दिनै एसे गाबोन एसे लाजिनाया गोमायो हमना ला सर्ट मुभि एलबाम भिडिअ फिल्म सावथुन जेनेबा बेफोराव लाजिनायखौ लाजिनायखौ फेजेननायसो खायफा ओरैबायदि दङ जायखौ जानाङा होननानै सावथुनाव दिन्थियो भिडिअफ्राव दिन्थियो बुङो बाट जायोसो आरो आं बेखौबो बुंनो लुबैयो जाय बाथ्राखौ बुंथावना बेफोर बाथ्राखौ बुङैयानो साबसिन आरो जाय इन्टारटेनमेन्ट भिडिअ लाबोयो बेफोरबायदि इन्टारटेनमेन्ट भिडिअ लाजिनायखौ होखारनाय एबा लाजिनायखौ खोमाना होनाय बाथ्राफोरखौ भिडिअफोरखौ होयियानो साबसिन दिनै बाथ्राया बुंब्लाबो जोबला बुङै बुङै दा आंना भिडिअआ गोलावद्राय जागोन आरो नोंथांमोनहाबो सम गैयाबो जानो हागौ नेक्स्टआव भिडिअखौ नेनानै थादो गोजोन्थों